Welcome to Production YouTube channel, my dear friends, my dear viewers. Tadi nontonमोननि गेजेराव जेबो आं educational class आरो online class लानानै फैयाखै दिनै नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों मोनसे गोमोथाव आरो रंजाथाव जायगानि सोमोन्दै मोननैसो फट' आरो मोननैसो भिडिअ देखायनो थाखाय नोंथांमोना मिथिगौ भारतनि बेसेबा गोजानाव थानाय लैथो गेजेराव थानाय मोनसे गिलु-बालु द्वीप जाय द्वीपनि मुङा जाबाय Andaman and Nicobar Islands so बे Andaman and Nicobar Islands नि सोमोन्दै नोंथांमोननि सेराव आं दिनै माखासे खौरां आरो माखासे भिडिअ लानानै फैदों so नोंथांमोना बे Andaman and Nicobar Islands नि सोमोन्दै मिथियोब्ला आरो माखासे beautiful and amazing photos आरो भिडिअ and प्लेसफोरखौ नुयोब्ला नोंथांमोना गोमोगोन आरो रंजानाय मोनगोन थ' बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै फ्लाइटआव गाखोनाय समाव फ्लाइटआव ओरैबायदि डिपार्टमेन्टनि मानसिफोरा नोंखौ अनसायगोन नोंखौ माने बै फिल्डआव थानाय गिदिर गिदिर फ्लाइटसिम थाबायनाबो थांनो होआ नोंखौ ओरैबायदि अनो बिसोर बैसिम लांनो थाखायबो नोंखौ गिदिर गिदिर बास लानानै बै फिल्ड गेजेरसिम एबा फिल्ड गेजेराव बारनानै थानाय फ्लाइटसिम नोंथांखौ बास गिदिरसो लानानै थांगोन ओरैबायदि खस्थ' जाहोनो बायो बिसोर स' नोंथांमोना फ्लाइटआव गाखोनानै मजा मोनो मानोना फ्लाइटआव गाखोबाथाय बिराद रेसपन्स मोनो डिपार्टमेन्टनि मानसिया नोंखौ बिराद अनगोन नोंखौ कुनु खस्थ' जाहोआ बिसोरो आरो नै जोंखौ बेबायदिनो अनगासिनो आरो जोंखौ फ्लाइटसिम लानानै फैगासिनो बासजों जों बेबायदिनो फ्लाइटआव गाखोबाय नाथाय फ्लाइट सिङाव आनफर्चुनेटलि जेबो फट'स आरो भिडिअ लानो मोना नैबे फट'खौ आं सिरियासलि लाखोमादोंसो साफाला मोजां बेखौ एयार हस्टेसा नुदिया एयार हस्टेसा नुयोब्ला आंखौ एक्सकिउज मी प्लिज डिलीट द फट'स होनफायसिगौमोन नाथाय साफाल मोजां एयार हस्टेसा बेखौ नुसनदिया एनिवे फ्रेन्ड्स जों गोजाव बिरबाय आरो जोङो सिरियासलि खिरखिनि जिङाव जिरायनानै गाहायथिंगाले फट' लाहरदोंमोन आरो भिडिअस लाहरदोंमोन नोंथांमोना नुनो मोन्दों माखासे बिउटिफुल जोमैनि बिबार बारि आरो बै जोमैनि बिबार बारिनि बेसेबा गोजौआव जोङो बिरलांदोंमोन 2 घन्टा बिरलांदोंमोन थेंक गड एसेबा गोजौ लैथोनि गोजौ सा बिरलांनायाव जेबो एक्सिडेन्ट जादिया जों आरो नोंथांमोना बे भिडिअखौ दैखांनो मोनबाय बोरैबा एक्सिडेन्ट जानाय बायदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांमोन एनिवे फै जों आन्दामान सफैबाय जोङो माखासे नुथायफोरखौ नायनोसै दा नै जोङो पर्ट ब्लेयार मेन सिटिनिफ्राय मोनसे फिसा आइलेन्डआव थांगासिनो दं आरो बे आइलेन्डनि मुङानो जाबाय रस आइलेन्ड फिसा नावजों थांदों लैथो गेजेर गेजेर बेसेबा दै बिमानि गेजेरजों गिलु-बालु रंजाथावना गोमोथाव आरो गिथावना रंजाथावनाबो आरो बोरैबा नाथाय गोलैयोबा सेल्टेप लैथोआवनो गोलैनानै उहा मोना जानानै लांगाव गोलैनानै बबेबा बेलेग दैखौ मोनहैखाबाय नायगिराबो मोनला गोथैबो मोनलिया स' भेरि गिलु-बालु गिथाव बाथाव रंजाथाव गासैबो एभ्रिथिं थ' फै जों बेलेग Japanese bunker dong, mana dia mana gaornai fila. Tapi ini di sini, berapa island au, Rosss Island au, ini jauh dengan kita semua lah, Rosss Island au. Hai, आंनि अनजालु लोगोफोर, नै आं दिनै नोंथांमोननो दा रस आइलेन्डनि सोमोन्दै देखायनो नागिरदों बे एक्चुअली रियेलि एमेजिं बिराद सोमोनांथाव रंजाथाव आरो नायनानै माने गोजोननाय नों लागौ हाया मानोना लैथो जिं जिं समायना दंफां लाइफां जिब जुनार दाउमा दाउसा नोंथां नुनो मोनगोन नै फारसेथिं नायहर नोंथां बै मोनसे फाराव मोनसे आइलेन्ड नुहुरनो मोन्दों बे आइलेन्डआवबो थांनो हायो आरो जोङो हरैजाय लेफ्ट साइडथिं नोंथांमोना नुनो मोन्दों बे आइलेन्डनिफ्राय जोङो नैबे मोनसे आइलेन्डआव फैबाय आरो बे मोनसे आइलेन्डआव मोनसे नाव थांगासिनो दङ माने गुवार लैथोआव दावबायनानै रंजानाय मोननायानो बेलेग नोंथांमोना जिबनाव मालाबा लैथोआव दावबायफेर आरो जुदि लैथोआव दावबायफेरदोंबाथ' बुंनांगौ गैया नोंथांमोना जिबनाव लैथोआव खेबसेयावबो दावबायनायखौ टारगेट ला मानोना लैथोआव दावबायनायनि रंजानायानो गुबुन इनिवे नोंथांमोना आंनो बे रस आइलेन्डनि माखासे बिउटिफुल नुथाय आरो रंजाथावना नुथायफोरखौ देखायनो नागिरदों फै जों बै रंजाथावना नुथायफोरखौ नायनोसै नैबे जाबाय रस आइलेन्ड नुथाय गोबां मै दं दंफां लाइफां हाजो सारि सारि दं मैफोरा खोब अन्थाव बाथाव मानसिफोर गिया खाथियाव फैयो दांजायो आरो नाथाय जोंनिबा खिन्थु बेफोरबायदि मै फैना लायोबा खेबसे होसोनानै बुथारनानै जोंनियाबा जौफोरजों जों एवना जागोन नाथाय बैयाव खोब अन्थाव बाथाव मानसिनि खाथियाव फैयो मानसिखौ गिया मानसिजों दांजायो बेयो माने एक्सेपसनेल स' दंफां लाइफांजों लोगोसे आरो गोबां जिब जुनार नुनो मोनो नोंथांमोना देखायलांबाय थागोन नै नोंथांमोना नुनो मोन्दों मैनि बागान नाथाय जोङो मैफोरखौ सिरियाखाना एबा जुनारसालियावसो नुयो नाथाय नैबे जुनारसालि नङा बेयो मोनसे अपेन फिल्ड बे अपेन फिल्डआवनो जोङो मै दं माखासे बै मैफोरजों नोङो गेलेनो हायो माने इन्टारेस्टिं आरो जिब जुनारजों गेलेनायानो मै गंगानां मानसिखौ हमना नायनो र' आं ओइ गंगानांखौ बाय गिनाय मोनलै बेखौ हमा र' बे गिनाय मोनो बेखौ ओइ गं गैयैखौ हमनि सौ नायबाय बिफद जागोन बबा नै मानसिखौ हमनि नै बन्धु दै बरिया माने दुस थाबाय था बिदिनो हमजाबाय था जोंनिबा जाजागौमोन नोङो भाग्यआ मोजां नङा साफाला मोजां जोंनि जायगायाव जाफ्लांदे Andaman Nicobar जाफ्लांबाय नै मानसिया गं गोनां नैथिं नायनो हायो थादो बन्धु see you next
फ्रेंड्स जों दा रस आइलेन्डनिफ्राय फैबाय पर्ट ब्लेयारसिम आरो पर्ट ब्लेयारनिफ्राय जों दा हेभलक आइलेन्ड थांगोन जोङो जाहाजाव गाखोबाय जाहाजाव टिकेट दानबाय जोङो पुरा 2 घन्टानि लामा आरो टिकेटनि बेसेना जादों 25,000 ना 20,000 लादोंमोन जेखि जाया 20,000 नि सायाव लादोंमोन स' लैथो गेजेराव दावबायनायनि इन्टारेस्टिंआनो बेलेग माने एमेजिं वन्डारफुल गिथाव बाथाव नोंथांमोना जुदि लैथोआव दावबायनो मोनाखैब्ला जिबनाव खनसेबाबो दावबायनो टारगेट ला माने ओरैबायदि एमेजिं गोमोथाव बिराद गिदिर गिदिर दोहौनि गेजेरजों जाहाजा सौसि थाङो बिराद खोलो खोलो बार फैयो बिराद गिदिर गिदिर दोहौ ओरै फार नुनो मोना जेथिंबो फार नुनो मोना गिलु बालु बोरैबा एक्सिडेन्ट जानानै जुदि गोरोनांगौब्ला आथिं खर' मोदोम जेबो मोननाय नङा ओरै नाहर नोंथांमोना बेसेबा गोजाननिफ्राय जों फैगासिनो दङ जों दा मोननै बीच दावबायगोन हेभलक आइलेन्डआव राधानगर बीच आरो कालापाथार बीच फैजों नांनोसै दाना लोगोफोर जाहाजजों लैथो दावबायनायाव बयनिख्रुइबो साबसिन रंजाथावना खामानिया मा जाबाय मिथिबायना बेयो जाबाय बै जाहाजनि गोजौ बाहागोआव बे लांदां रिलिं दोङो जिं जिं गोलैनो हाया चान्स गैया बेयाव ओरैबायदि मिउजिक दामनानै होयो आरो जाहाजजों लैथो दावबायनाय मानसिफ्रा बेयाव ओरैबायदि रंजायो ओरैबायदि मोसायो आंबो मोसायोमोन नाथाय आंना लद्राद्रा एम्फौ बायदि जायो नालाय बेनिखाय आं होनो हायाखै लाजिनानै सानैसो मानसिफ्रा मोसाबाय थादों बेखौनो देखायबाय नोंथांमोननो मिउजिकआ बेलेग दोङो नाथाय बे मिउजिकखौ होनो हायाखै आङो गुबुन मोनसे ओरैनो होदो मिउजिक लागायनानै ओरैबायदि रंजाथावना बे मोनसे एक्टिभिटिया लैथो दावबायबाय थानाय समाव 2 घन्टाया लैथोनि गेजेराव माबायदि जोबलाङो माने जेबो थटखौनो मोनलायलाङा स' इट इज रियेलि एमेजिं लोगोसे बे खारबाय थानाय जाहाजावनो दावबाय नोङो गोसोब्ला बायदि बायदि बायनानै मोनजानायनिबो सुबिदा दङ साहा मिथाइ बायदि बायदि टेनसन फ्रि थारमाने नै कमप्लिटलि 2 घन्टानि उनाव जोङो मोनफैबाय हेभलक आइलेन्डआव आरो हेभलक आइलेन्डनि नैबे जाबाय राधानगर बीच जों राधानगर बीचआव दं दा बहुत बिउटिफुल प्लेस फट' शुट खालामनो थाखाय भिडिअ खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे खोनाय गोबां गोलाव बियो मोनसे बीच राधानगर बीच नैबे दंफांनि मुराखौ नुदों नोंथांमोना बे दंफां मुराखौ नोंथांमोना माखासे एलबाम आरो सिनेमाफोरावबो नुनो मोन्दों जानांगौ बे फेमास दंफां मुरा बियो स' बियो माने राधानगर बीच बेनो बे दंफां मुरायानो बिलाइ सिलाइ जेबो गैया बियो बिदिनो गोलैना दङ बहुत बोसोर हमनानै बैथिंजाय बिराद गोलाव थांबाय थानो हायो थांगौ हाया केमेरायाव लागौ हायाखै जियानो जा एनिवे बियो मोनसे बिउटिफुल प्लेस राधानगर बीच होननानै बुङोबा स' हेभलक आइलेन्डआ लैथो गेजेराव थानाय मोनसे फिसा आइलेन्ड आरो बे हेभलक आइलेन्डनिनो जोङो मोननै बीच बेरायगोन दिनै जों दा नैबे थाबाय थानाया जाबाय बे राधानगर बीच जों नेक्स्टआव थांगोन कालापाथार बीच आरो कालापाथार बीचआव बिराद दुगैयो मानसिफ्रा नैबे जास्ट ओरै नायनाय आरो फट' शुट आरो भिडिअ शुटिंनि थाखायल' बे राधानगर बीचआ जों दा नेक्स्टआव थांगोन फै जों नेक्स्टनिखौ नायनोसै फ्रेंड्स नैबे जाबाय हेभलक आइलेन्डनि कालापाथार बीच बे बीचआव गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हादोरनिफ्राय फैयो आरो गोबां दुगैयो नाथाय बेयो बिराद सोमोनांथाव नोंथाङा नायहरनो हागोन ओरै माने फार गैया जेबो माने लैथोआ डाइरेक्ट अख्रांजों नांजाबनाय स' सिनारिया बिराद आउटस्टेन्डिं सिनारि जियानो जा सिनारिया नाथाय बेयाव दुगैनानै गोबां रंजानाय मोनो आरो गोबां मानसिया दुगैनो फैयो लैथोनि दैया संख्रि जेमान संख्रिबाबो दुगैना बाज्ल'नानै संख्रि दैखौनो खुनु थर मोनलायलाङा स' इन्टारेस्टआनो इन्टारेस्ट गोबां दुगैयो मानसिफ्रा आंनिया लोगो सासेया बाज्ल'गासिनो नै स' आंबो दसे थाना दुगैगोन दा केमेरा हमग्रा मानसि गैया आं दा दुगैनो हायाखै एनिवे स' लैथोआव दुगैनाय लैथोआव बेरायनाय जाहाजजों बियो एमेजिं नोंथांमोना मालाबा थाङोबा नोंथांमोननि भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाबाय थ' फ्रेन्ड्स उनाव लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट